दाउआ एखे समाव बिसोरो मावजिया नुनो गाबो अमाया जोंलारिनि खर'आ सिङाव जोंलारिया गथ' गथायल' गथ'आ गाइखेर नागिरो गया थिग गाबो समा समाव दिनैनिफ्राय जोङो एभ्रि मान्थ मोनफ्रोमबो दानावनो गिबि रबिबाराव बे जथुमा जायो थुनलाइयारि जथुमा जायो बेखौ जों मात्र मिथिनानै लाखाबाय आरो समखौल' जों मिथिनानै फैनो हानाय अबस्थायाव थानांगोन आरो बाथ्राया जाबाय एसे सिगाङाव जोंनि मानसिगिरि बिथाङा बुंखादों साफ्रोमबोआनो प्रफेसनेल डिउटि थाथारबाय बेनि मादाव जों सानडेखौल' बन्द' मोनो आरो प्रफेसनेल डिउटिनि अनगायै गुबुन माबाखौ मावनोबाथाय सानडेखौसो नायना थाखायो बे हिसाबै जों बिदि हाबाफारियाव सोरबा बायदिया सोलाबा दा ओंखायनो जि मोनदों थोजासे होननानै आं सानदों बेनिफ्राय जोंनि मानसिगिरि बिथाङा मोनसे गिदिरथार मिजिं थिदों आंनिफ्राय जायखौ खोनानानै आं गिबाय थादों ओरैबायदि आं फैनानै बे हादान थुनलाइयाव माबा मोनसे सोरां होनांगौ बे सोरां नांजानो लुबैदों आंनिफ्राय माबायदि सोरां थागोन आं मिथिया नाथाय आं बेयाव फैनो मोनोब्ला आं गावनो गोजोननायसो मोनगोन आरो बेनिफ्राय गोबां सोलोंनो हागोन होननानै सानदों जियानो जादोंला थुनलाइ जि बे जख'न्थाइ जथुम्मा बे जिखिनि एरियाखौ लानानै साननाय जादों बे एरियायाव गोबां लिरगिरिफोर दंखायो बिथांमोननिफ्राय जोङो गोबां सोलोंनो हाबाय आरो जों सोलोंनायनि खाबुखौ लानोसो बेयाव फैखाथारगोन बेखौ आङो फोरमायबाय बेनिफ्राय सुंद' सल' लिरनानै आङो बान्थाखौ मोनबाय नंगौ नाथाय थारैनो आंखौ खन्थाइजोंसो जुरिग्रोमादों गुबुनफोरनि बायदि मेक्सिमाम लिरगिरिफोरानो मा खन्थाइजों जुरिनानै थुनलाइ फारसे आगान होयो जों बयबो मिथियो आंनाबो बिदिनो आरो बेनिफ्राय फैयै फैयै आं जेब्ला सुंद' सल' लिरनो लाबाय थोंजोङै सुंद' सल' फारसेल' आंनि साननायफ्रा गेलेलांदों आरो दायो मोननैबो बिथिंजों लिरनांगौ जादों बबेबा फारसेथिं लिरोब्ला बबेबा फारसेथिं एसे रेजें जालांनो लादों आंनि साननायफ्रा बे बिथिङाव गोसो होनायफ्रा आंना एसे सम होनो हाया जादों आरोखि दा जियानो जादोंला खोब फाहामनो थाबावबायसो ना मासोथाय आंबो मिथिलायलांला नोंथांमोना खोनासंदो आरो एसे गोरोन्थिबो थाखागोन आं मिथिखागौ आं राफोद नंखाथारा गोरोन्थिया थाखागोन आङो गिबियाव खन्थाइखौनो फरायग्रोनो लाबाय खन्थाइनि मुङा जिउ सानजा सानजिमानि सानजा जेथो सिफायनाय दाजाब दानख' हेब्रे बेन्दोंजों जिउआ बेंजानाय आबुं सानखान्थिजों एराय एराय सोरहाय फांसेसिम आनजायनो नाजादों सानस्रियाव सफबफैदों सानजिमानि जेथो आथा सिथा सिं सिथा लोगोआव दं बेसेबां गिदिरसिन जिउ सानजौफु फुंबिलि बुब्लि बारबोनानै बयबो हान्थिखानांगोन बेलासि मोनाबिलि आरो खोमसि हरसि जिउआ जों मोनसे थाखोसो जोंनि थाखो लामायाव मानसि जानायनि गोरबो मोनसेजों मानसि महरै बारबोनो नाजानाय बुब्लिफोरा आंनि मा सिनायथि होगोन आं सानफेरासै आं सानजानि जेथोआव दिन्दांनो लुबैया आं लुबैयो जोंनि थाखोजों गाखोलांनो जिउनि मिलौनाय साखिनो आलायारन सिमाङाथ' बयनिबो थाखाय गोजोनथों बे खन्थाइमा